मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 2024 इं मायथाइनि गोदानै बिथराइनिफ्राय थाखो 9 नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि बे सरकारि फरायसालि बड'लेण्ड एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'खौ गुनगोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुंखौ थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरानो गावबागाव रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव जुनियायै खेल लानाय जायो। हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो। आबुङै मिथिनो फन खालाम 8638270612 6900716034 8638269581।